dorong gitu moनबाय आङो ड्राइभारानि थालिर बिलाइबो लाखालायदो आरोना माने जोङो नारें जायांदों ओंखायनो थालिर बिलाइखौबो लाखाबाय लोगोसे जानो थाखाय नै सेखाबो लाखादों ओइनो सानैया आरो फैबावदोसो माखासे मानि ओइ लोगोफोर नारेंआ जानोसै जोंहा ओइ बिबाय फैनानै देमाखौ थांनांगौ ओइ मोजां जायगा नायना संनो रोङासै नामा नोंसोरो फैबाव नैखै जानो हाजोबद्राय जाबायना नैखैला नैखै बाङाय मालाथो जाबायसो ओइ जों ओइ नाङा लोगो ओनैला नैखै जागोन फै जागाबो नागिरनो नों ओइ बेखिनियाव फाय गासिबो जमा फायदो सिगां बिलदांदां मोनबाय आं बिदिखौसो भिडिअ लानांगौलै जाला माबायदि मोनदों ना हाय लोगोफोर खुलुमबाय आरोना नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव नै जों दिनै नारें जुबफ्रा खाजि जानायदों आरोना लोगोफोर बिश्वकर्मानि नै जों गासैबो जागोन आरोना लोगोफोर थालिर बिलाइ रेडि खालामना लाबाय र फानलुबा बोरो फानलु संख्रि नैसोर खानायाव बे बाथौ थानसालि आरोना लोगोफोर दिनै बोथोरा हिटथार जादों लोगोफोरजों सकाव थांनो होनलाय बेखौ लादो बुरजा देरदों ना फानलुखौ नैबे बिथाङा सकनि आरोना नोंथाङा सकाव थाना माबायदि मोनो खोन्थालाय बिथाङा माने बिराद जोंनो फैफिननो लुगैयो नै फानलुआ बारा गेब्लेयासै एख' नङा इदिबाबो गोथाव जासोमोन संख्रि फानलौ लाना फैखानानै दिनै बिश्वकर्मानियाव बाङाय जाखावला जोबसै आरोना नारेंखौ दा मोनायाखि गैला आरो मानिया जोंहाथ' लिटार लंकायावसोखा बयथ' बारि गेजेराव सिङावसोखा ओइ सकन्दरानि दावराव खायनि सायाव होनलाय मिगि हाथायखौ नायनि ओइ नोंसोर खाथामा मा मोनदों इयाव हो मा जादोंलै गाव आयौ बार'खा फैबाय नैखौ थिखांदो बिरलांगोन ओइ बेखौ लाफैलै खावसे बिरलांगोन बे गाया बाद मोनगोन नामा आयौ बार'खा फैजोब्बाय साइकेला बिश्वकर्मानि बार'खासो फैयो माथो आयौ जोंना नारें जानो नागिरना गैलालै हो आयौ दा लाइननिसो प्रब्लेम जालायगोन माइथि खान्थि नारेंबो जोंना बिलाइया गाखोला नाङा दे रावबो नुदो ओइ नोंसोरो बादुलिफोरा जानायावल' दङ नोंसोरो मावनो फैयाखै आयौ बार'खा हाय बस माबोरै नोंथां खासिखौल' मावनो होना जों माने नायबायदों आरोना बेसोराखो मावहोनानै जों दायखौ लेमगोन अखा थाइफेराखै दे थाइफेराखै खानाया बुस्रांगोनलै इयो मारै फैया मा होनदों लोगोखौ गारना फैनानै नारें लायनो थांनायाव सोर हारसिं दं जोंखौ गारनानै सोर फैखो
होमबालाय आना जोंना सोरबा भिडिअ खाला ओरैनो लाबाय था ज'स्लां आयो दस्रा बायदि ना हे बारो खाबाय नै सानथामसो जोंनिया गिया जों माने गिखायाना बिराद लेमफैनाय थाब थाब जानो हानायनि आंखौ फै लेमफै गाद्रि मा होनगोनथाय मा होनगोन इखो मानिफोर आउ नै लेमनिबो हनुमाननिबोलो यो हनुमाननिबोलो नै नारें सायनायनि टेकनिक नांगौबा लोगोफोर ओरै हाबाय ओमफ्राय ओरै खालामबाय ओरै लेमबाय आरोना ओइ नारें बोखाना ओइ देहा यो अ ना मानि फैनो हाया र' आं आखाइ सुयैनि दे माने आखाइया गोखा जासिगोन खोमा आंनिया फैदां अखा हाबाथाय दा इखौ लाना खारनायनि बाथ्रा होनगोन दैमु बासिया मा दोनजोबो दे नायदो माबा खालामनो माना लाग्रोनांगौ माला kasih kanan yang bukan leman tiga benar siapa tuh mau lambungnya mana tuh sini ya wow ya siapa tuh di nalai singa biru mata kan tuh singa biru angkat tuh le Rika, Gusla, ya Hussein, Gusla baik. Ayo kon phai ya. Ani kita nak kon phai naik, kita langsung lihat jauh. Gayatri sikit. Ini bar pakai mana gitu? Nama dia. Hangi sedoi. Julai. Ni kenapa nak julap pai? है जो बहुत खुश नसीब है साहिजी से दूर से दुनिया वो मेरे करीब है कितना कुछ फिर भी है दिल Roma kan mau nanti cerita. Garnya berita. दैमु बिथां नोंना मानो ओइ खारबाय खासिया मानो लाजियो नोंसोरो जों बायदि जानांगोन रावखौबो लाजियो होनलाय नै सोरनोबा नांगौबा साबथार बेनि नामानो जाबाय मोदान जोबनाय आरोना मानसियानो नामदो मानसिदो मिलायदो होननाय जासिगोन दख' आं माने लेक्सार मादि बायदों नामा साइकेला मा गोलैबाय थाखो संख्रि फानलुआ लाबबाय ए मस्ला मा मोनहैजोब्बाय जोंनि थैजानाय सोरमोन थैजानो गिनाया कर'ना भाइरास मा जादों दे लगायदो फानलु आलुगोन नाय खाजाया गथ' ओइ गोलैगोन माबा मोनसेल' मायाव संख्रै होदो संख्रि थोगोन थोआ होजोब औ गोबाब जागोन दा लगायना जानोबो दोन दावराव जाबायलै मा माखासे मानि नोङो
फानलुआ गोलैजोब्बाय संख्रियाबो थांगोन फानलुआ माखौ जागोन दा फानलुआनो गोलैजोब्बाय है माबा मानो जागोन दा फानलुआनो गैला फानलु गैला माथो जागोन जोंहा जाद जाबाय हैले बालि जोंनिखौनो खनामोन दा सानैयावबो बिरफोरलांजोबखासै ओइ ना साइकेला गोलैबाय मा जाखो बारानो माबा हो नुवाखै फाग्ला बाबा जाबाय बाबा फाग्ला मन्दिरा संख्रिया थोगोना थोआ ओमफ्रायो बारासो नांफोरनो जाखोमा बारा फानलुआ इमान आराम है साला होजोबखाना लानायबा साबसिन जागौसो खोलैजोब्बाय साला बारा नै लोगोफोर फानलुआनो गोलैनानै गैला जोंनियानि बिदिनो जाबाय आरो नाङाबा नै जा आंबो जानोसैमोनलै सोरबा फैदों नामा होननाया जाबाय दे स' लोगोफोर दिनै भिडिअ'आ बेखिनियानो गोलावथार जाबाय दोननोसै होमबा बाय बाय